इउपिपिएलआथ' दोखो दोखो जेननो थांगासिनो दं बे बारनि इलेक्सनाव रायजो राजाफोरा सबबो हमनो हाखाबायलै बिसोरनि थगायनायखौ नंखाय खोथा बुङै बुङै मन्त्रि मिनिस्टार एमसिएलए जायो आरो एमसिएलए जाखांनायनि उनाव मोनसेबो रायजोनि थाखाय मोजां खामानि मावा गतिके बे बारावबो बिसोरो दोखो दोखो मोखौफोर बायदि जेननो थांगासिनो दं मोखौ बोराय जेनना होगोन आरोना रावबो मोनसेबो समस्थियावनो इउपिपिएलनि जिथु केन्डिडेट लिडारफोरखौ रावबो मोजां मोना दानि जुगाव आरो फोथायानो जालांबाय रायजो राजाफोरा गतिके बेफोरखौ नायबाय थानांला ज्राब गारदो जायफोराबो इउपिपिएल साननानै दं बिथांमोनाबो ज्राब गारदो आरो बिपिएफआव भटखौ होदो आरो बिपिएफनि जिथु केन्डिडेटफोरखौ माने जिटि होदो जिटि होनानै जोंहा दिसपुराव गथायहरनांगौ जोंहा एमएलएफोर गोबां नांगौ बिटिसिआव मोजां उन्नतिनि खामानि मावनो माने एमएलएफोर नांगौ आरोना गतिके इउपिपिएलआ दायोथ' सरकारावबो गैखाया दा साथाम साब्रै देरहागोन बिजेपिजों एलायन्स दंखायो बिपिएफ सरकारा गतिके बिसोरनि देरहानायखौ ओरैनो माने मा होनो ओइ दालानि बैग्रि फिथाइफोरबायदि बिजेपिया खनसे ओरै लुंख्लें होगोन बिपिएफआ खनसे ओरै लुंख्लें होगोन खनसे ओरै खायथा खालामबा इखैजा लुंख्लेंलांगोन ओरै खायथा खालामबा इखैजा लुंख्लेंलांगोन गतिके बिथांमोना देरहाबाबो जेबो खामानि मावनो हाया बिसोरनि सायाव फोथायनानै लाब गैया सरकारा गैया इसोरा आरो दिल्लीयाव सासे ना सानै एमपि दा प्रमद बर'आ जुदि थाङोबा इउपिपिएल गारनानै इउपिपिएलनि जिथु लिडार इनो जुदि गारनानै थांबावोबाथ' खुनु फायदायानो गैबावला दिल्लीयाव थांबाय मदिनि सिङाव दिल्लीयाव थांबाय माने मदिनि सिङाव मदिया जि मावनो होयो इखौसो मावनो हागोन आरो मदिनि सायावथ' जानो हाखाया रावबो गतिके हरैबो खामानि गैया हरैबो खामानि गैया बेखौनो रायजो गामिनि जिथु जाम्बा जाम्बिफोरखौ थगायथिंलाबायबाय थायो जों दिल्लीयाव साथाम मन्त्रि जागोन दिसपुराव जागोन माने बिटिसिआव सरकार गैयाबाबो जोङो बिटिसिखौ सालायगोन बेफोर मिसा खोथालै भगबानफोर बेफोर मिसा खोथा लाब गैया गतिके नोंथांमोना सानै हयै भटखौ होबानो जाबाय जोंहा हाग्रामा सारनो हो बिथाङा जेरैबायदि खामानि मावबोदों नै 6 माससोल' जाबाय खोमालै मथा मथि 6 माससोल' जाबाय जेरैबायदि खामानि मावदो गोसो होनानै बिथाङा जुदि आरो 5 बोसोरावथ' मा मावगोन नोंथांमोना नुलांबाय थागोन देसं आरो बिनिख्रुइबो साबसिन हामसिन मावबावनो जोंहा एमएलएफोरनि गोनांथि गतिके बे आसाम इलेक्सनाव नोंथांमोना माने जायफोरा इउपिपिएलआव होनो सानदों भटआ बेकार जागोनहाय भटआ बेकार जागोन लाब गैया गतिके जोंहा हाग्रामा सारनो भटखौ हो हाग्रामा सारखौ आरो गोरासिन बानायबाव इउपिपिएलआथ' गैला बिसोरो इलेक्सन 9 तारिखनि उनाव आरो रिजाल्ट होखांनायनि उनाव थफ्ला थफ्लि मोनना सब खारखोमाजोबगोन गैला भाइफोर लाब गैया गोजोन्थों।